We want justice. We want justice. भेदभाव की राजनीति नहीं चलेगी। BTC सरकार दा BTC नि मानगोनां चिफ बा CM मानगोनां महिलारि हाग्रामा महिलारि मानगोनां सार बिथाङा दिनै थाखानाय जितुनिखि ST थाखानाय जितुनिखि ट्राइबेल बै ट्राइबेलनि अनगायै मोनद' हारि जौगाखानाय जायफोर मोनद' हारि मानगोनां बिथांमोना ओरैबायदि जौगानाय मोनसे हारि जाय हारिफोरनो जाय जौगानाय हारिफोरनो बिथांमोना बा हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा ST होनांगौनि थाखाय बिथांनि जितुनिखि इलेक्सन बै इलेक्सनाव बिथाङा खोथा होनाय बायदि ओरैबायदि हाबा मावगासिनो दङ ओरैबायदि खोथा बुंगासिनो दङ ST जितुनिखि मोनद' हारिनि ST होनाय बै ST होनायखौ बिथाङा मदद दङ आरो बेनि थाखाय बिथाङा खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ जोङो माब्लाबाबो मानिनानै लानो हायाखै बे मोनद' जौगाखानाय हारिया जुदि ST बे स्टेटासखौ जुदि मोनोब्ला जोंनि थाखानाय जितुनिखि ST एक्जिस्टिं जितुनिखि ST बे ST आ जेरैबायदि खहा दं बै खहाखौ जोङो गासैबो फरायसाफोरा जोंनि बर' लाइमोनफ्रा ट्राइबेल लाइमोनफ्रा जोङो नुहुरदों आरो बेनि थाखायनो बै फैबाय थानाय समाव जोंनि थाखानाय जितुनिखि एक्जिस्टिं ST बै ST आ माबायदि गिख्रंथाव जानो थांगासिनो दङ बेखौ नुहुरनानै साफ्रोमबो ट्राइबेल सुबुङा साफ्रोमबो ट्राइबेल हारिनि लाइमोनफ्रा ट्राइबेल फरायसाफोरा जोङो खुद्रिसांदों ओरैबायदि खुद्रिसांदों जायखौ गिनानै जोङो खावलायनो सानदों हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा जि रिकमेन्डेसन हरदों जि NOC हरदों बिथाङा थाबैनो उइथड्र खालामनानै लानांगौ आरो बेखौ जुदि उइथड्र खालामनानै लाया सिसेटनि जोहै जोंनि साफ्रोमबो ट्राइबेल लाइमोनफ्रा जोङो जि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ जोङो लालांबाय थागोन बेनिखायनो दिनैबो नैबे जोंनि बिबि किसान फरायसालिमायाव जोङो साफ्रोमबो बर' सुबुङा बा साफ्रोमबो बर' फरायसाफोरा साफ्रोमबो ट्राइबेल फरायसाफोरा जोङो बे सोमावसारनाय जे हाबाफारि बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों जोंनि थाखानाय जितुनिखि ST नैबे ST आ मोनबो बिथिङाव खहा जायालासिनो ST होनाय नैबे बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय थादों जे खोथाखौ लानानै जाय बाथ्राखौ लानानै जोंनि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना राजखान्थि गेलेगासिनो दङ आरो बेखौ जोङो माब्लाबाबो एक्जिस्टिं हारिनि जितुनिखि ST माब्लाबाबो जों हजम खालामनो हायाखै माब्लाबा जोङो गनायनानै लानो हायाखै मानोना मोनद' जौगाखानाय जुदि हारि बे बिथांमोननो जुदि ST स्टेटासखौ जुदि होयोब्लाथाय जोंनि एक्जिस्टिं स्टेटासा ओरैबायदि गाहायाव गोग्लैलांगोन आरो बेखौनो जोङो गिखांदों साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा साफ्रोमबो ट्राइबेल माहारिनि फरायसाफ्रा लाइमोनफ्रा जोङो खुद्रि सारदों आरो बे खुद्रि सारनायखौबो दिनै बिबि किसान फरायसालिमायाव जोंनि ट्राइबेल फरायसाफ्रा लानाय जादों।